आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय महिला उद्यमिता अभियान स्किमनि जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप दं। जुदि नोंथाङा नैबे फर्मखौ महिला उद्यमिता अभियान स्किमनि फर्मखौ जमा होदोंमोन, नोंथांमोना जानो हागौ 10,000 रांखौ नेगासिनो दं। बे 10,000 राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव माब्लासिम हाबगोन? लोगोसे नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमाव 10,000 रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मा प्रसेस खालामनांगोन? नोंथाङा बोरै बेयाव इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथाङा मेनटेन बानायनानै बेयाव बोरै बेनिफ्राय फैसा मोननो हागोन? जों बेफोरनि आपडेटखौ नायगोन। लोगोसे PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टनि डेट फैबाय। जोङो बेनि बागैबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव सावरायगोन। जोङो रां मोननायनि सिगांनो नोंथाङा मोननैसो खामानि मावनानै लानाया गोनांथार। मानो होनोब्ला PM किसानावबो गोबां बेनिफिसारिफोरा दासिमबो रांखौ मोननो थाङाखै। मानो होनोब्ला गाइडलाइन मथे बिथांमोना फल' खालामाखै। बेयाव गोबां खामानि मावनांगौ थायो। रां मोननो थाखाय गभर्नमेन्टनि रांखौ नोंथाङा एप्लाइ बानायब्लानो राङा मोनगोन, नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबगोन बिदि दासान। मानो होनोब्ला बेयाव गोबां प्रसेस थायो। जों बेफोरनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नैबे महिला उद्यमिता अभियान स्किम, बियो मस्ट इम्परटेन्ट स्किम जानानै फैदों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय। बेयाव आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोनखौ फाइनेन्सियेलि मदद खालामगोन। वमेन सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरखौ बेयाव फाइनेन्सियेलि बिजनेस मावनो थाखाय बेयाव 10,000 रांखौ होनानै नोंथांमोनखौ मदद खालामगोन। जेब्ला नोंथाङा बे 10,000 रांजों जुदि मोजाङै बे 10,000 रांजों जुदि नोंथाङा मोजाङै खामानि मावनानै देखायबावनो हायो, अब्ला नोंथाङा बेयाव बेनिफ्राय गोबां रां नोंथांमोना मोननो हाबावगोन महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय। दा जोङो खौरां मोननाय बायदिब्ला बेनि प्रत्येक जिल्ला बेयाव अल आसामाव बेनि खामानिया जोबजोब्बाय। दा बेनि रां सोनायनि फुल बे दायथ'आ गभर्नमेन्टनि आखायाव। गभर्नमेन्टआ जेब्ला बेनि एनाउन्समेन्ट होगोन रांखौ सोनायनि, अब्लानो नोंथांमोना गावबा गावनि बेंक एकाउन्टआव नोंथांमोना रांखौ मोननो हासिगोन। नाथाय रां हाबनायनि सिगांनो जोङो मोननैसो खामानिखौ मावनानै लाथारनांगोन। बे खामानिखौ नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो होगोन। नोंथांमोना नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ 100% मोनगोन। मानो होनोब्ला आसामनि CMआ रोखायै बुंखादों, नोंथांमोना नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नैबे इलेक्सन BTC इलेक्सननि सिगां सिगां नोंथांमोना रांखौ मोननाया 100% रोखा जानानै फैदों। जोङो दानिया नैबे महिला उद्यमिता स्किमनि रांखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव क्लेम बानायनो मा प्रसेस खालामनांगोन, जोङो बेनि आपडेटखौ गोनां मोननैसोल' आपडेटखौ जोङो नायगोन। नोंथाङा बे आपडेट गोनां खामानिखौ जुदि मावनानै लानो हायो, अब्ला नोंथाङा रां सोबाथाय मोनगोन। नङाब्ला नोंथाङा जेब्ला रांखौ गभर्नमेन्टआ बेयाव बहननानै होगोन, नोंथांनि बेंक एकाउन्टसिम राङा फैनाय नङा, नोंथाङा प्रब्लेमाव भुगिनांगोन। दानिया जोङो बेनि मेन मोननैसो आपडेटखौ जोङो नायनानै लाग्रोदिनि। महिला उद्यमिता अभियान स्किमनि मेन नोंथांनि मोनसे खामानियानो जाहैबाय, नोंथाङा गावबा गावनि मेम्बारनि डिटेल्सआ अनलाइन नोंथांनियाव एड जादोंना जायाखै, अनलाइन डाटायाव एड जादोंना जायाखै, सेल्फ हेल्प ग्रुपनि ब्लक वाइज PCDC वाइजआव नोंथांनि मेम्बारनि डिटेल्सआ एड जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ चेक खालामग्रोनांगोन। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय SHC गुगोलाव सार्च खालामनांगोन। आङो लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा नैबेयाव मोनसे अप्सन नुनो मोनदों, ब्लक वाइज SHC एन्ड मेम्बार डिटेल्स। बेयाव नोंथाङा चेक खालामग्रोनानै लानांगोन। नैबेयाव नोंथांनि नामा सिखारदोंना सिखाराखै, जाय बिथांमोना नैबेयाव गोदान मेम्बार एड खालामदों, जइन जादों, नोंथांमोना गावबा गावनि नामखौ नैबेयाव चेक खालामना लाबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि स्टेटआव नोंथाङा आसामखौ क्लिक खालामबानो जाबाय। डिस्ट्रिक्टआव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामखांनानै नैबेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि ब्लक थायो, बेयाव ब्लकखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि ब्लकखौ क्लिक खालामनानै नैबेयाव ग्राम पन्सायत, बेखौ VCDC बुङो, नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। आरो गावबा गावनि VCDCखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। VCDCखौ क्लिक खालामनानै नैबेयाव भिलेज थायो, भिलेजाव नोंथांमोना गावबा गावनि भिलेजाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामबानो जाबाय। साबमिटआव क्लिक खालामना होनाय लोगोनो नोंथांनि ब्लक वाइजआव नोंथांनि नामा सिखारदोंना सिखाराखै, बेयाव नोंथांनि मेम्बारनि डिटेल्सआ बेयाव नुजागोन। नैबेयाव नोंथांनि नामा श' जानाया गोनांथार। महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय नोंथाङा इलिजिबोल जानो थाखाय नोंथाङा बेयाव नाम सिखारनाया गोनांथार। नोंथाङा बेबायदि प्रसेसआव चेक खालामबानो जाबाय। आरो जुदि बेयाव नामखौ नुवाखै, नोंथाङा नैबे अप्सन होनना दोनदों
1 2 3 4 5 नैबेयाव 30 था बेयाव नोंथाङा चेक खालामना लाबानो जाबाय बेबायदि नोंथाङा एक्जेक्ट नोंथांनि स्टेट डिस्ट्रिक्ट ब्लक ग्राम पन्चायत भिलेज बेबायदि नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा दानिया बुजिबाय लोगोसे नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि 1000 रां मोननो थाखाय मेन नोंथांनि प्रब्लेमानो जाहैबाय DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार बेखौ DBT बुङो बे मेन प्रब्लेम PM किसानावबो बेनि थाखायनो गोबां खेथियकफोरा रां मोना मानो होनोब्ला DBTआ बेयो इनएक्टिभ जानानै थायो नोंथाङा बेखौ आधार कार्डनि नोंथाङा मेन पेजआव थांनानै DBTखौ चेक खालामना लाबानो जाबाय जुदि बियो इनएक्टिभ जाना दं अब्ला नोंथाङा बेखौ एक्टिभ खालामना लाबानो जाबाय नोंथाङा आधार कार्डनि नोंथाङा पेजआव थांनानै जुदि DBTखौ चेक बानायो अब्ला नोंथांनि DBTनि स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथिनांगोन नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एक्टिभ नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम थागोन आरो माब्ला नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक खालामदो बेयाव बेबायदि डेटा खिथिगोन नैबेबायदि एक्टिभ थाबासो नोंथाङा बेयाव महिला उद्यमिता स्किम आरो PM किसाननि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन नैबे इनएक्टिभ जानानै थायो गोबां मानसिफोरा आङो बानायखांबाय होननानै थायो नाथाय बे इनएक्टिभ जाना थायो मानिबा जाहोनाव नोंथांमोना बेखौ चेक खालामबानो जाबाय चेक खालामनानै नोंथाङा बेखौ एक्टिभ खालामना लाबानो जाबाय एक्टिभ थानाया बिराद गोनांथार नैबे बेंक सेभिंस स्टेटासा बेयो एक्टिभ थानाया गोनांथार महिला उद्यमिता अभियान स्किम बा सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि जायखिजाया स्किमनि रां मोननो थाखाय बे DBT सिस्टेमनि नैबे स्टेटासा एक्टिभ थानाया गोनांथार नोंथांमोना दानिया बुजिबाय जानो हागौ बे बेंक सेभिंस स्टेटासा एक्टिभ थागोन अब्ला नोंथाङा जिखि स्किमाव एप्लाइ खालामा मानो रां सोब्लानो बे नोंथांनि राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव आधारजों जि बेंकआ लिंक जाना दं बे बेंकआव राङा हाबगोन आरो मोनसे महिला उद्यमिता अभियान स्किमनि मेन प्रब्लेमानो जाहैगोन जुदि नोंथाङा लन लानानै जुदि नोंथाङा बेखौ मोजाङै टाइम सुख'वाखै नोंथांनि सिभिल स्क'रा जुदि ल' जानानै दं अब्ला नोंथांमोना बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननाय नङा मानो होनोब्ला बेयाव रोखायै बुंखादोंमोन बेयाव इलिजिबिलिटि क्राइटेरियायाव जुदि नोंथाङा बेंकआव लन लानानै जुदि डिफल्टार खालामनानै दोनदों नोंथाङा लनखौ सुख'नो हायाखै अब्ला नोंथाङा बेयाव महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय स्किमनि बे रांखौ नोंथांमोना मोननो थाखाय इलिजिबल जानो हानाय नङा नोंथांनि सिभिल स्क'रा मोजां जानांगोन नोंथाङा बेखौ थिक खालामना लाबानो जाबाय जुदि लनफोर पेन्डिं दंबा नोंथाङा बेखौ सुख'नानै दानिया नोंथाङा बुजिबाय रांखौ नोंथांमोना मोनगोन सिन्था खालामनाङा गोबां मानसिफोरानो सोंहरबाय दं महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनगोन ना मोनला नोंथांमोना मोनगोन BTC इलेक्सननि नोंथांमोना सिगांनो बे महिला उद्यमिता स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननाया बेयाव रोखा जानानै फैदों दानिया जोङो PM किसाननि आपडेटखौ सावरायगोन दानिया जोङो PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टनि आपडेटखौ सावरायगोन आं बेखौ दहायनो होखादोंमोन नोंथांमोननो PM किसाननि 18थि इनस्टलमेन्ट नैबेयाव मोनसे गोरोन्थि जालांदोंमोन आंनिया आङो बेयाव 14 बुंफ्लांदों नाथाय नैबे अक्ट'बर 2024 आव बे PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टआ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबसिगोन 5 अक्ट'बर खालि टटेल दा दंबावो 10 दिननि उनाव नोंथांमोना PM किसाननि रांखौ 2000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव जाय बिथांमोननि गासैबो PM किसाननि डाटाया क्लियार जानानै दं नोंथांमोना मोनगोन आरो जाय बिथांमोना प्रब्लेम जानानै दं नोंथांमोना थाबैनो बे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना लाबानो जाबाय EKYC DBT लेन्ड सेन्डिंफोरखौ नोंथांमोना थाबैनो बानायबानो जाबाय आं बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो खोथाबोबाय थाखादों दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ दानिया जोङो महिला उद्यमिता अभियान स्किमनि CMनि जोङो एडभाइसखौ जोङो नों नायदिनि